बेयाव जोङो काजलगांव मिउनिसिपालिटि बर्डनिफ्राय हर घर तिरंगा हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आखायाव लादों आरो बेवहाय फाननायनि मोनसे जायगा थिक खालामदों स्टल दा सेंट्रेल गभर्नमेंट मानिजाथाव नरेंद्र मोदी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तथा स्टेट गभर्नमेंटनि मानिजाथाव हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदि जोङो हर घर तिरंगा भारतनि 75 स्वाधीनता उदांस्रि दिवसखौ पालन खालामनो थाखाय जेरै जोंखौ थिनहरनाय जादों बा जेरै फोसावनाय जादों जों बिदि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आगबारिदों दासिमबो जोङो आसा खालामदों जोंनि मिउनिसिपालिटि बर्डनि आन्डाराव 6000सो न'खर आरो दखान दङ गासिबनिबो न'खराव आरो दखाननि मोखाङाव बे बाराव नैबे तिरंगा झन्डाखौ उरायहोनाय जागोन बेखौ जोङो मोनसे रेट बा मिनिमाम प्राइस मोनसे निर्धारन खालामनाय जादों आरो बे हिसाबैनो बेखौ पाब्लिकफोरनो आरो बयनोबो हरनाय जादों दाम लानानै हरनाय जादों जेनेबा बेवहाय 1000सोसो दं किन्तु जोंनि मिउनिसिपालिटिनि आन्डाराव जेसेबां बे काजलगांव बरतला धालिगाव सापागुरि बेवहाय 8000सो तिरंगा झन्डाया एभेलेबल जागोन नोंथांमोनावहाय जेनेबा लांफैनो गोसोबा माबोरै मोननो हागोन बेवहाय जायगा मोनसे सक दखानाव बेखौ साजायनानै दोननाय जादों धालिगावआव मोननै मोनथामसो पइन्ट दङ ओमफ्राय काजलगावआवबो बिदिनो कयेकटा पइन्ट दङ प्रत्येक माने एबाराव ओरैबायदि मोनसे एनकारेज खालामनाय जाहाथे जेराव फिरफिलाखौ मोनो बेयाव मोनसे सिम्बल बा माबा मा होनो ओरै गायनानै खानानै बेनार खानानै जाहाथे बेखौ फाननायाव आरो बायनायाव मोननायाव हेफाजाब होयो बेबायदि मोनसे बेबस्था दोननाय जादों हनुमान हार्डवेराव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायंपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेर मुंनि गंसे हार्डवेर गला। बे गलायाव बाला अन्थाइ इटा सिमेन्टजों लोगोसे टिन चेयार डाइनिं टेबल प्लाइबोर्ड न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाइ बेसेनावनो मोननो हागोन। नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो। मबाइल नाम्बार 9394712499। नोंथांनो गोनां जानाय हार्डवेरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेरा जगायनानै होगोन।